नङा दाउ फिसासो सप्तासे जाबाय 2100 2150सो दङ सप्तासेयाव 2.5 केजि 3 केजि जानो माबा मास मोनसेयाव 2.5 केजि 3 केजि जानांगौनो दसतासो थांबाय जों दानिफ्राय माबा माबि जाना फैयो इमान गोबाङावला हाबनो गोसोबा बेयाव एसे आथिंखौ आखाइ आथिं मोखां सुनानै हाबबानो माबालै मोखां सुवाबाबो आथिं आखाइ सुस्रबनानै हाबबानो जाबाय आरोना मोखांखौ सुना र' पटासो थान्दा ना दायो दायो थान्दा ना गरम जाबाय गोथै बायदिसो नुयो उन्दुनायखौनो गारनांगोन गाराबाबो हायस्रोना होनांगौ आरो बेनो बेयाव थांगोन बे आधाया बेयाव थांगोन मोसौ खानांगौ नों माला अ जायगा जायाना बो ओरैनो 7टासिम थाखानांगौ माथो खोलो खोलो बारनांबावोसो सानै साथाम दङ साबा नालाय सानसे सानै इबो फैया माहा गावनि बाहागोबाल' फैयो बेबो दिनैहाय इसोरनि बाहागोआ हायो थाबाय थानो बोरै नोंलै खावना लाना थांदोनो बर' आइजोफोर जाबायदरा नुफेरैबायदि सोमो नांलायखायो बेसेनोसै लोगोफोर बिदिबा नायफैनाय बिथांमोनखौ खोन्थाबाय आं बाय बाय